আমার দলের সভাপতি আমার লরেন্স ইসলামী ডাঙরিয়া আমার মাজত উপস্থিত আছে। আমার বিধায়ক আমার দলের এজন জ্যেষ্ঠ নেতা জীবন বসুমতাৰী ডাঙা আমার লগত উপস্থিত আছে। ইয়াত আমার কেন্দ্রীয় কমিটি, জিলা কমিটি, ব্লক কমিটির সকল বিষয়ববীয়া সকল আছে। মই টাইমৰ অভাৱত সবক নাম লব বিচৰা নাই। মোৰ আগৰ ফালে বহি থকা আমাৰ মাতৃসকল, বাইদেউসকল, ভাইসকল, ভনীসকল, দাদাসকল, মই সকলোলৈ ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছো। কেইদিনমান আগতে পবিত্ৰ ৰমজান মাহ গ'ল, ঈদ গ'ল, ইয়াৰো মই শুভেচ্ছা আপোনালোকলৈ জনাইছো। আৰু আহি থকা সময়ত আমি ৰঙালী বিহু উদযাপন কৰাৰ লগতে বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী ঐক্যভাৱে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে মই সকলোকে আগবাঢ়ি আহিবলৈ অনুৰোধ কৰিছো। দতমা আপোনালোকে সকলোৱে জানে আমাৰ বড়োসকলৰ পিতৃস্বৰূপ আমাৰ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ইয়াতে জন্মগ্ৰহণ কৰিছিলে। আজি বড়োলেণ্ড অঞ্চলত আমাৰ বড়োৰ লগতে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰিচয় অস্তিত্ব জীয়াই ৰখাৰ কাৰণে তেখেতে সংগ্ৰাম কৰিছিলে। আৰু এই সংগ্ৰামৰ পিছত আমি BSc, BTC আৰু BTR পাবলৈ সক্ষম হৈছো। এই BSc, BTC আৰু BTR আমাৰ তাত যে আজি আমি পাবলৈ সক্ষম হৈছো, ইয়াৰ দ্বাৰা BTR অঞ্চলত বসবাস কৰা বড়ো জনগোষ্ঠী, ইয়াত মাইনৰিটি, বঙালী, কোচ ৰাজবংশী, সূত্ৰধৰ যিমান জনগোষ্ঠী আছে সকলো আমি একেলগে আগবাঢ়ি যাব বিচাৰিছো। UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত 2015 চনত এইখন ফিল্ডতে, এইখন মঞ্চতে UPPL দল জন্ম হৈছিলে। আৰু UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই সেই সময়ত আমাক সকলোকে নেতৃত্ব দি বড়োলেণ্ডত এদিন হ'লেও শান্তি স্থাপন কৰিম, বড়োলেণ্ডত এদিন হ'লেও অস্ত্ৰমুক্ত এটা সমাজ কৰিম, হিংসামুক্ত এটা সমাজ কৰিম, বড়োলেণ্ডত গণতান্ত্ৰিক যিটো বাতাবৰণ এইটো শক্তিশালী কৰিব লাগিব, গণতন্ত্ৰটো শক্তিশালী কৰিব লাগিব, সকলো জাতি জনগোষ্ঠী শান্তি আৰু নিৰাপত্তাত জীয়াই থাকিব পৰা এটা পৰিৱেশ গঢ়িব লাগিব, আৰু সম মৰ্যাদা সম অধিকাৰ চবে পাব লাগিব। দুখীয়া গৰীব সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজে যাতে জীয়াই থকাৰ সকলো সুবিধা পায় এই কথা চিন্তা কৰি UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া যি সময়ত ৰাজনীতিক বাতাবৰণটো ইয়াত বহুত গৰম হৈ আছিলে, ৰাতি দিনে মানুহবিলাকৰ সংঘাত হৈছিলে, বিভিন্ন হত্যা হিংসা হৈ আছিলে, ভয়কে মানুহবিলাকে বজাৰত আহিব লগা হৈছিলে, ৰাস্তাত ফুৰিব লগা হৈছিলে। এই সময়ত কোনো পৰিৱেশটো ভয় নকৰি UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই UPPL জন্ম দিছিলে। আৰু সেই সময়ত UPPL এটা সৰু টিম আছিলে, কিন্তু আজি আহি UPPL বহুত ডাঙৰ এটা জাহাজৰ নিচিনা হ'ল। আৰু আজিৰ সময়ত ক'বলৈ গ'লে UPPL 35 লাখ জনসাধাৰণৰ মাজত, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা আদৰৰ সকলো আঁকোৱালি লোৱা এটা আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলত আজি ৰূপান্তৰ হৈছে। थारैनो मैया आंबो नुदों, जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफोरानो नुदों, अल्टारनेटिभ पार्टी अफ बड़ोलेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला UPPL नि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों। तो आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदियै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों, फेलियर लिडार होननानै बुंदों, तो बेहा मोनथाय गैयामोन। दिनै मोनसे पर्टेला, मोनसे निउसआ जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड़ोलेण्डआव UPPL निफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ, बेबायदि मोनसे निउस दामदों। आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजलि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय, जेराव मेडामा मोनथिया, बिसोरखौ सिनायखौनो मोना, लिङाखैबो, आरो मेडामा बुङाखै जे निउसआव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै। तो बिदि सर्तेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजलि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो, बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ। आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन, आरो जों सिदायैनो बुंगोन जे रवीन्द्र बसुमतारी बिथाङा डक्टर अनजलि दैमारिखौ बेबायदियै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन, फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बिहा खुनु मोन्थायानो गैया। तो दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो, जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया। तो अब्ला दिनै UPPL नि जिल्लानि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारी बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोन्थिया। दिनै अनजलि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों, बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों, नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना। डक्टर अनजलि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो, बियो जाय व्यक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि, जोंनि ओनसोलनि
जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों थ' बिहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टिनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों थ' दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुल्लि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन बेयावहाय आं बुंगोन रबिन्द्र बसुमतारी नोंथाङा जिबायदि फेलार होननानै अनजलि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलार होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाया मोजां जोबोद गोजोनदों जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम मोननायनि उनाव दिनै गिबि खेब एक्जिकिउटिभ मिटिं जों लादों क'क्राझाराव बे सावरायमेलाव जोङो जोंनि पार्टिखौ बोरैयै जोङो दैदेनलांगोन जिहेतु जोङो मानसिखौ सिबिनो जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनो सान्तिखौ लाबोनो जों थांखि खालामदों आरो मोनसे सैथोथिखौ हमथाबनानै गोग्गो राजखान्थि जों लाबोनो नागिरदों बिनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों जों माबायदि खामानि मावलांगोन थ' मोजाङै जागायबाय सावरायनाया आरो मोजाङैनो जोब्बाय मोजां थांखिफोरखौ जों आजावदों आरो बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा मेगनजों नुगोन दा बेथ' बिराद साननो गोनां जाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे मिनिङा बिनि अर्थआ मा होननाय जादों एसे माने साननो गोनां बाथ्रा बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टि मा बिनि अबजेक्टिभसा मा बे गिदिर सोंलु दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ बे मोनसेया जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय बिसोर मोननै पार्टि जातीय माने पार्टि होननानै जों बुंनानै लानांगोन बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि दा जुदिबा जोंनि आदर्शफ्रा आलदा आलदा गोरोबलायाखै बिपिएफ इउपिएल गोरोबलायाखै दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै साननानै लायो दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला एक्स एनडिपिफ्रा दाबायब्ला बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय दा ओरैनो राजनितियाव जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जाखाबाय आं थोंजों बुंलुदों दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जागोन आरोखि बिराद गुलाय-गुजाय जागोन दा एक्स एनडिपिफ्रा मा उद्देश्य लानानै दादों बिसोरनि अबजेक्टिभसा मा दा बेखौ जों मिथिबा मोजां दा आं खोनादों दिनै एक्स एनडिपिनि जायनाखि केस उद्ध जानांगौ जायाखै बेखौ बुंदों ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर दैदेनगिरिफोर लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं बिसोरबो गवाखै बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना दा बे हिसाबै बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स एनडिपिनि केस उइथ्र' खालामनाय रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों आंबो स्वयं अबयसे खयजन माने एक्स एनडिपिनि नेताफ्रा आं सावरायदों आं बे समावबो आं बुंदों बे जिखौ सानफिनबाव बे गोबां माने गुलाय-गुजाय जायगा जाथियाव जों फटकरि राजनिति हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो बे नङा आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जोंनाव फैनोबो हागौ गाज्रि प्रब्लेम ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन दा बेखौनो आं प्रश्न खालामनो लुबैयो आरोखि बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो एनडिपिनि लिडारफोर केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै बिसोरनि केसआव उइथ्र' जायाखै रिहेबिलिटेट जायाखै दा बिनि दाया सोरनि सोर मानो बख'वाखै दाया सोरनि दा बे बाथ्राखौ दिनै रायलायनांगौ आरोखि बुंलायनांगौ दा बुंनो थाङोब्ला नैबे बिटिसि एकर्ड बिएसि एकर्डआव लिरना होदों 9.4 आव लिरदों सरि बिटिआर सुक्ति सुक्तिनि 9.4 बेयाव लिरदों 9.4 आव लिरदों बे जायनाखि क्रिमिनेल केसफोर जायफ्रा माने हाइनास केस बे हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय बिनि केस उइथ्र' जानाय बिनि बाथ्रानो गैया क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि बे गैया दा जाय नन हाइनास केसफोर बेखौ एकदम गभर्नमेन्टआ दानि प्रेजेन्ट अफ ल' रुल्स अफ ल' बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों खिन्थु हाइनास केस जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिदिनो लोगो नेताफोर जायफ्रा जेलाव जाबाय आरो गोबां एनआइ केस माने नांनानै दङ दा बेफोर गनायनिखौनो बाथ्रानो गैया बिसोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखै बेयाव गवा आरोखि दा अब्ला नोङो बे जायनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय नोङो